रोमै नुहुरनाया फाक्का बाजैखा बे। गोबाव जाथारबायमोनलायब्रा बाजैखौ लोगो मोनथारिया। दिनैहाय एदावलायनो मोनसिगोनलाय बाजैखौ। र' बे बाजैखौ खाथियाव सफैखासिगोन, मेथाइ खननानै एसे एदावनांसिगौ जाहैबाय। नोंखौ नुब्लाथाय गोसोआनो मानोबा गुरलुब गुरलुब मोनो आं बाजै आं बाजै। मा जालायखो बे फाग्ला बोरनाय उरलानिया? बिबाजैखौ एसेबो नुदावनो हाया बिना। जा जंखायबाय थागोन, जा बाथ्रा बुंबाय थागोन। सनाबादि बाजै नोंखौ नुब्लाथाय गोसोआसो गुरलुब गुरलुब जाखाङो। आदाया थैब्लाथाय आं नोंखौ लाखागोन। बाजै बाजै बबेसिमसो दावबायबोलायखो नोंलाय दिनैलाय आंजोंसो ग्रोब लोगो मोननोलाय? नै उला गैसना, नोंदाया एसे लोमजानानै दङ, बेखौनो मुलि नागिरबोदों आं। बहा मोनो बहा मोना बे लकडाउननि समाव। मुलिखौथ' मोनगोन, एसे आवगायाव थांबावब्ला न'आव हाबनानै लाना थांनांगोन बाजै। सब बाथ्राफोरखौ दोनथ'दो बाजै, आं मोनसे बाथ्रा खोनादोंमोन नङाना? जालायबाय बेनिया, मा बाथ्रा खोनालायखोसै नोंलाय? बाजै नोंनिया माथो गोदान गोदानावनो जिजोबलायदोंनो। खनथ' गोसो होना बारखाखै बे बाजैया? आयु आयु, माखौ बुखो नोंलाय? आयु मा जिलायनाय जाखो? ओइ उरला, मा बुंनाय जादों नोंलाय? मा बुंनाय जादों? हे बाजै, माखौ बुजिखो बाजै नोंलाय? बेलेग नङा बाथ्राया। बाजै हाबा जागोदानावनो आदाया नोंखौ साइकेलाव दिखांदोंमोननो माथो। बिनिफ्राय साइकेलाव नों जिरायनायावनो गोदान दख'नायानो जिजोबलायदोंनो नोंहा। साइकेलाव बारखोनायाव नों साइकेल बारखोनो रोङाखैमोननो आरो। खोनादों दा, गामिनि मानसिफ्रा बुंसोदों। ए बेखौनो नोंनियाबो फिदिं फिदा बायदि बायदि सोंनांगौ। जिदोंथ' गोदान गोदान फैनायावनो साइकेलाव गाखोनायावहाय। आं साइकेलखौनो गाखो मोनफेराखैमोनब्ला। खावलाया बाजैनिया जा स्मुथखा। बिनानाव दंब्ला नों आंनो हरथारदो बाजै। बिनानाव गैयाब्ला नोंखौनो लाथारनोसै आं, नोंखौनो लाथारसिगोन आं। आयु फाग्लासो बोरखोना मा जाखो बे उरलाया? बायदि बायदि बुंबाय थानांला दे नोङो, नोंदानो खोन्थाना होनोसैसो आं नोंखौ। र' बाजै मोनसे बाथ्रा खोनाबावदोंमोन आङो, सोंनो दे? दे सों दे। बाजै माथो आदानिया बोलो होनानो थावहै ब्रास जालायथारदोंमोननोलै ब्रा? हाबाब उरला, मा सोंनाय जाखोलै बे? मा बुंनाय जासोदों नोंना? मा ब्रास जालायनाय जाखो? आयु लाजिबायसो दे आं उरला, नों मा मा सोंसोदों मानसिया? बे बाजैयाबो आरो माखौ बुजियो, मा सानो? बै नोंहा जे दख'ना जिलायदोंमोन हैदिना, नों गेब जिरायना होनायाव आदाया बोलो होनानै साइकेल सालायनायावनो माथो सिगांनि साखाया ब्रास जालायदोंनो थावहै। नोंहालाय माखौथो सानलायखोब्रा? ए बिदिसो अब्ला। आंबोथ' आरो थाब बुजि मोनाब्ला गावहा फिदिं फिदा बाथ्रा बुंबाय थायो। आंलाय सिदा मानसै। ओइ उरला गैसना, आं थांबाय थानोसै। मुलिखौ गोख्रै लायनानै नोंदानो होनांसिगौ, नङाब्ला बारा जाब्ला उसुबिदा जागोन। नोंबो थांबाय थादो, आंबो थांबाय थानोसै दै। आंबो थांनोसै, बाजैखौ एदावनो मोनबाय, मोजां मोनबाय। र' थांनायनि सिगाङावनो आंनि भिडिअखौ नायग्रा रायजो राजा नोंथांमोन, आं जाबाय उरला। आंनि बे उरला इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम। आं बेबायदिनो गोबां उरला बाथ्राफोरखौ लाबोबाय थायो, नोंथांमोननि थाखाय एन्टारटेनमेन्ट लाना फैयो। बेयावहाय आंनि बे इउटिउब चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो नायबाय था। थेंक इउ, आं थांनोसै।